लोगोफोर बे समाव नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। तो नैबे भिडिअआ ओरैबायदि मोनसे दुखुनांथावना, ओरैबायदि मोनसे गाज्रि सिचुएशन, ओरैबायदि मोनसे दुखुनांथावना मोनसे सिचुएशन जादों। तो फेसबुकआव नैबे भिडिअआ गोबां भाइराल जागासिनो। तो सासे हौवा आरो सासे हिन्जावखौ रायजो राजाफ्रा माने फायसला खालामदोंना खालामाखै, बिथांमोननि सायाव माबाफोर बिजिरनायखौ लादोंना लायाखै, नाथाय ओरैबायदि जबरदस्ति एमब्रा बिसिनो गोसो गैयैखौनो, फाथैलाय बिसिनो गोसो गैयैखौनो रायजोफ्रा ओरैबायदि एमब्रा बिसि होनायखौ नुनो मोनदों। तो लोगोफोर नोंथांमोना नैबे भिडिअ क्लिपखौ नायनानै लाग्रो। जोंनायनि सेराव गसंनानै नोंथांमोनहा सिबसे नंला दिनैनिफ्राय गारलायलायसिगोन। बेखौ रायजो राजाफ्रा बयबो साखि थानांगोन, आनान गसायाबो साखि थागोन, नैबे जोंनाय थानायाबो साखि थागोन, जाहाथे गारलायनानै उनाव गावसोरो नारफिनलायनाय बा फैफिनलायनाय बेफोरबायदि जायोबा आनान गसायना हरगोन, रायजो राजा साखि थागोन। दा जोङो बिथांमोननि गावस्रालायनायनि जोङो हाबाफारिखौ जोङो आखायाव लाबाय आरो माबाना होबाय। गाबा जायो नामा? नोंथांमोना नुखाबाय आरो बेवहाय जाय हिन्जावा फाथैलाय बिसि जानो नागिरदों बियो माबायदि बाथ्रा बुंदों आरो गाबै माने बिसिनो गोसोआनो गैयामोन, फाथैलाय बिसिनो गोसोआनो जायाखैमोन। तो अब्ला रायजोफ्रा बेखौ माखासे हिन्जावफ्रा ओरैबायदि जबरदस्ति एमब्रा बिसिनायनि थाखाय बाथ्रा बुंबाय थादों। ओमफ्राय बै हौवाया मानो सिरि थाखो? तो बिसोरनि फिउचार बेहाय उन्दै गथ'खौबो लाफादों, जे फाथैलाय बिसिनाय समाव गोरलै गथ'बो दंफायो। दा फिउचाराव बै गथ'नि थाखाय एसेबो सानासै नामा रायजो राजाफ्रा? बै हौवायाबो सानासै नामा? मानो थाखाय इसेबां जबरदस्ति, मा दाय मावनायनि? तो एसे माबाफोर जुदि दाय मावदोंमोनब्ला माबा मोनसे बिजिरनानै बै गथ' फिसानि फिउचारखौ साननानै बिथांमोनखौ बुजायनानै दोननांगौमोन। नाथाय बेफोरबायदि खालामनाय बेफोरबायदि माने सोरखौबा गाज्रि लामाजों दैदेनलांनानै, सोरखौबा एकदम जबरदस्ति गारलाय होनाय, सोरखौबा जबरदस्ति माने फाथैलाय बिसि होनायनि रायजोफ्रा जेबो मोन्थाय गैया मालायनि संसार जानायखौ। दा उनाव बे हिन्जावा माबायदि जाहैगोन? तो सोरनि गोरोन्थि? ओरैबायदि माने दुखु मोनदों आरो बेखौ नुनानै, ओरैबायदि मोनसे दुखुनांथावना जादों। तो नैबे भिडिअ आं भाइराल खालामनो थाखाय लाबोआखै, जास्ट बै रायजोफोरनि माखासे बाथ्राखौ दुखु मोननानैसो, जाय आइजोखौ दिनै रायजोफ्रा जबरदस्ति खालामदों, जबरदस्ति फाथै बिसिलाय होदों, बिनि थाखायसो बिराद दुखु मोननानै नैबे भिडिअखौ बानायनाय जादों। तो नोंथांमोना बिनि सायाव मा सानो? तो रायजोफ्रा रायजोखौ सालायनो हायोब्लाबो नाथाय बेफोरबायदि हौवा हिन्जावखौ गारहोनायनि, जबरदस्ति गारहोनायनि, फाथैलाय बिसि होनायनि जेबो पावार गैया। सोरबा गामबुरा, सोरबा मा, सोरबा मिनिस्टार, बिसोर जेबो पावार गैया। नाथाय बे मोनसे दुखुनांथावना जाबाय। तो नोंथांमोना बिनि सायाव मा सानो? ओरैबायदि दुखु मोनगोन नोंथांमोनाबो।